एरिया जता बिसि तंगमानि जोंहा बिसिवर जों तिनि जतन बेरायनाय हां गयनाय जतन बाइक न फुंजरान सिनि जद्द बुजंनगर वाखिनगर बायजे लुवाजि जागे खायसे बाइक रेलि खालायजानानै थाङि दङ बाइक रेलि सारा समुद्र जद्द बुजंनगर वाखिनगरनि जे 17टा बिसि दंमोन जत बिसिनो जों जत बिसि दिनो जों थाङि बाइक रेलि खालायजानाय बाइक रेलि खालायमाने मेन कारण गमन जे 27 तारिखनि जोंनि जनसभा फट' रंना थाङि दङ लु गुथुम बान्दा बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथि आसबल मयदानो 27 तारिख सिङाव जत तिप्रासा मिलिसिन थानसानि फान खुलुंनाय तेयारो थांलायनाय हमबायनो अमन प्रचार खायना बागि नगर नगर जाते खबर सौहैना बागि गामि गामियाव जाते खबर सौहैना बागि न जों दिनै एनाउन्स खायमानि बिसिंथि खायसे बाइक रेलि खालायजाका 14 बुजंनगर वाखिनगरनि उनि 17टा बिसिओ काजाकनाय बाइक रेलि तामु 11:30 तामखा 11:30 सिमि अमु प्राय जों लेफुंगा हातिनसिम चेंलायखा हम पाइथा गंगे लास्ट राचनते बाजार थाङि पाइनि जों लेफुंगानि सिमि स्टार्ट नाय लेफुंगानि सिमि स्टार्ट थायगा जों बाया फटाबारि बाया गामसाखुरा बाया सिंगलो बाया सिपाइ बाया लेमुकसरा आइसिया बाया गंगलन बाया गामसा कपड़ा रामकृष्ण बाया बनिका चमुनी बाया कालीनगर बाया कन्ठामणि बाया नवचंद्र बाया अबिलदार बाया माइकर बाया बीरमहल बाया बरकाथल बाया उरुवा बाया दुराय बाया बरकाथल हायै जों बाया एसराय बाया चाकमा बाया कान्जकफ्रा बाया अभिचरण बाया दफिदार बाया राजनताय गासैबो सिनिकिनि रुममेप संनाय अबजतन जों केवल कायसा करे आथिखाय कुनु जागा लामा बोथाय आथिखाय जों जतन पालबाक जाखाय अजुन तिनिनि लोकेशन जों क्लियर खालिनाय जों नरल खाबाय खुबाय खबुरि दं।